खुलुमबाय लोगोफोर गिबियावनो नोंथांमोनखौ गासैखौबो आंनि गोदान भिडिअ बरायनाय बावहरनाय थाबाय। मोजां मोनलायनाय गोसो थोलायनाय मोनसे ओरैबायदि सम जि समाव रावबो रावखौबो मिथिया बे सुबुङा बेसेबां मोजां बेसेबां समायना बेफोरखौ जेबो नायालासिनो जायखौ गोसो होफ्लाङो बेखौ अराय सम मोननो थाखाय जोंनि मोनसे गोसोनि हास्थायनाय थायो आरो बेफोर हास्थायनायाव गोबाङानो फेलेंबो जायो आरो गोबाङानो साक्सेसबो जायो। जायफोरा साक्सेस जायो बिसोरनाबोदि संसारा खोब मोजाङै सोलिबाय दङ बिदि नङा, बिसोरनि संसारावबो गोबां नांलाय खमलाय जोङो नुनो मोनो आरो गोबाङानो गुबुनजों संसार जाबाय जाय फेलें जानानै बिसोरो जोङो नुनो मोनो बिसोरबो माने मोजाङै संसारखौ जाबाय दङ आरो बेफोरनिफ्राय जोङो मिथिनो मोनो जे मोजां मोनलायनानै हाबा खालामनाय बा मोजां मोननानैसो हाबा खालामनांगोन बेफोरबायदि जेबो खोथा गैया। नाथाय जोंनि जि संसार जानायनि उनाव जुलि जाखांनायनि उनाव जोंनि संसाराव जों माबोरै सासेया सासेनि गोसोखौ हमनानै बा गोसोखौ जोङो मिथिनांगौ जे बियो माबायदिखौ लुबैयो, बेफोरखौ मिथिबाथाय बै संसारा मोजां जालाङो, गोथाव जालाङो। नाथाय किसुमान सुबुंफोरा बिदि फेलें जानायाव बिराद गाज्रि मोनसे डिसिसन लायो, जि डिसिसनानो जाबाय सुइसाइड आरो बे डिसिसनखौ लानायानो बयनिख्रुइ गेदेर गोरोन्थि। मानोना रावबो सुबुङा रावनिबो थाखाय बेफोरबायदि थैनो गोनां दरखार गैया। मानोना लाइफआव बै साननैसोल' बिनि दुखुआ थागोन, नाथाय सासे गोदान लोगो मोननाय लोगो लोगो बिनि अननाय मोननाय लोगो लोगो बैफोर सुबुंफोरखौ जोङो सम जाहोलां आरो जोङो बावहोलां बिदि जालांबाय थायो। आरो बे गासै जि आं नोंथांमोननो खिन्थादों बेफोर खोन्थानायनि थांखिया बेनो, थांनाय 15 जानुवारि खालि दिल्लीयाव मोनसे बिराद गेदेर दुखुनांथाव जाथाय जालांदों आरो बे जाथायखौनो आं नोंथांमोननो खिन्थानो सानदों। मानोना बे जाथाया न'खर गंनै लोगोसे सानै ओरैबायदि सुबुंनि जिउखौ माने जिबनखौ बरबाद खालामदों जायहा बेफोरजों जेबो लोब्बायानो गैयामोन। सासे 23 बैसोनि शिबांक मुंनि सेंग्रा आरो सनालि बर्मा होननाय सासे सिख्ला जायनि बैसोआ 22, सानैबो MBA फरायगासिनो दंमोन आरो बै MBA फरायनायनि 5 बोसोर सिगांनिफ्रायनो बिसोरो सानैबो सानैखौबो मोजां मोनलायो। नाथाय बिसोरनि न'खराव बिसोर सानैखौबो एक्सेप्ट खालामलाया, हिन्जावनि न'आव हौवाखौ एक्सेप्ट खालामा आरो हौवानि न'आव बै हिन्जावखौ एक्सेप्ट खालामा आरो बेनि थाखायनो बिसोरनि हाबाखौ गुबुन गुबुन बै सिख्लानिखौ गुबुन सेंग्राजों आरो बै सेंग्रानिखौ गुबुन सिख्लाजों थाग थिग खालामनानै थांनाय 12 जानुवारि खालि बै सेंग्राया जुलि जाबायमोन आरो बिनि सानथाम उनाव बे जाथाया जायो आरो बे जाथाय जानायनि सानथाम उनाव 18 जानुवारि खालि बै सिख्लाया जुलि जानो गोनांमोन गुबुन सेंग्राजों। नाथाय सानैबो थाइसे जायगायाव लोगो हमलायो आरो लोगो हमलायनानै सानैबो बेयाव पयजन जायो आरो जानायनि उनाव बिसोरो न'आव फन खालामना खोन्थाहरो जे जोङो ओरैथोरै कार सिङावनो जोङो पयजन जादो। बेफोर बाथ्राखौ खोनानाय लोगो लोगो न'खरनि मानसिफोरा खारलाङो, बेयाव गारि लानानै थाङो, थांनानै बिसोरखौ मोनहैमारो बेयाव आरो लोगो लोगो बिसोरखौ लानानै हस्पिटालाव एडमिट खालामनाय जायो आरो हस्पिटालाव जेब्ला सिकित्सा खालामबायदोंमोन बै समावनो बै सेंग्राया जिउ गोमालाङो आरो बै सिख्लायाबो खोब सिरियास अबस्थायाव दोङो आरो दासिमबो बियो थांनानै थागोन ना थाया बेखौ डक्टराबो गेरेन्टि होनो हायाखै। आरो बे जाथायखौ आं नोंथांमोननो बिनि थाखायनो लाबोदों, जेमान मोजां मोनलायनानै बा जायखिजाया न'खराव नांलाय खमलाय जानानैबाबो बेफोरबायदि डिसिसनखौ जेब्लाबो दाला। बेफोरबायदि डिसिसना गोबां सुबुंफोरनि गोबां न'खरखौ धंस' खालामलांदो। मानोना नोंथांमोननि सायाव न'खरा गोबां आसा थायो, गोबां साननाय थायो नोंथांमोनखौ लानानै आरो बिनि थाखायनो बेफोरबायदि साननायखौ नोंथांमोना जेब्लाबो गोसोआव लाबोनाङा। जेब्लानो बेफोरबायदि साननाया नोंथांमोननि गोसोआव फैयो पार्सआव अराय सम बिमा बिफानि फट' गांसे लाखिना दोन आरो जेब्लानो बेफोरबायदि गाज्रि साननाय नोंथांमोननि गोसोआव फैयो बे फट'खौ खनसे नाय आरो साननानै नाय
बिथांमोना नोंखौ दिनै 10 बोसोराव नोंथाङा बेफोरबायदि सानो बै बोसोरालागि नोंथांमोनखौ बिमा बिफाया बेसां अननानै बेसां आसा खालामनानै नोंथांमोनखौ फेदेरबोदों आरो नोंथांमोना बै सासे बोसोरसे बोसोरनै जानाय सिख्लानि थाखाय बा बोसोरसे बोसोरनै गोसो थोनाय सेंग्रानि थाखाय बेफोरबायदि डिसिजनखौ जेब्लाबो दाला। जायखिजाया भिडिअखौ मोजां मोनदोंबाथाय लाइक शेयार कमेन्ट्स खालाम आरो लोगोसे जायफोरा गोदानै आंनि चेनेलाव फैदो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय मानोना आं बेफोरबायदि भिडिअ नोंथांमोननि थाखाय लाबोगासिनो थायो। लोगो मोनगोन बिदिनो मोनसे इन्टारेस्टिं भिडिअ लानानै नेक्स्ट भिडिअआव। गोजोन्थों।